खुलुमबाय, स्टुडियोआव आं उदास्रि मोसाहारि। अरां ओनसोलनि बाथौ सिबियारि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सोलिफु दाननि गेजेरावनो जारिमिन सोरजिनो थांगासिनो दं। अरां ओनसोला सानफायाव 6000 रायजो राजाफोरनि बाहागो लानायाव समायफ्लेगोन अरां ओनसोला। मानोना फैगासिनो दं 34थि अदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोरारि जथुमा, लोगोसे अरां बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि सनाथि मायथाइ फोरबो खुंथाया। अदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय अरां बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि लांगोना मोखाङाव सोलिफु दाननि 21, 22 आरो 23 खालाराव सानथामनि आबुं हाबाफारिजों खुंफुंनो गोनां अदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 34थि बोसोरारि जथुमा, लोगोसे अरां बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथायनि खामानि मावनाया बे समाव 90% आबुं महर मोनबाय। अरां बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय गं 24 गामिनि रायजो राजाफोरनि मददथि आरो बानजाय आफादनि थाद'नाय खामानि मावनायनि जाहोनाव मोनसे गाबगोनां रुफाथि फोरबो फालिथाय हाबाफारिनि गेजेरजों अरां बियाब दुलाराय बाथौ गौथुमा गोदानै लुफुंजानाय समायना बाथौ थानसालि आरो थानसालियाव हाबलांग्रा गाहाय दरखंखौ मोननो हानानै अरां ओनसोल नाङै जारिमिन सोरजिनो थांनायखौ लानानै बानजाय आफादा दिनैनि सानाव खामानि मावनायाव मुखुब जानायखौ नुनो मोननाय जादों। जिखिनि मावनो लागा सम मथे बेनि थाखाय मावगासिनो दोङो। नैबेयावहाय दिनै गामि गंनैनि बिदि मवामारि गामि आरो मामोन मोनसे माइनावश्री सुबानि गामि बिथांमोना नांदों सान्दुं गोसायाव आरो गावबा गाव जिखिनि मावनो लागा अलरेडि मावनानै गालांखाबाय आरो ग्रेजुवेलि माने मोनफा मोनफा गामिखौ लिंनानै मावहोबाय थादों। बेखौ जोङो जोंहा जाबाय मुल मिटिङा 21 मार्च 2005 आरो जों बेखौ 15 तारिख अर्थात 15 मार्चनि भितोराव गासैखौबो स्रांहै फोजोबना लानानै मोनसे जिरायनानै गोजोनै बे जोंनि जिथु खुंथाइ सिलभार जुबुलि आरो उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि बोसोरारि जिथु जथुम बेखौ गोजोनै फोजोबनो सानदों। जोङो गुदै उदालगुरि डिस्ट्रिक्टनि लाफानानै माखासे जों गोदान आइटेम लाबोदों। जेरै जोंहा दुलाराय बाथौ गौथुमा आं नुनायाव दासिमबो बा जिल्ला आफादा आसारि गोथारिफोरखौ लानानै जोंनि जिथु मिरु आफादनि गोथारि गाहाय गोथारि बेबायदि सेमिनार खुंनाय जायाखै। जों अराङाव फैगौ 8 मार्चआव उदालगुरि जिल्लानि फोसावगुरु आरो जोंनि अरां आन्सलिकनि गासै आसारि गोथारि देउरिमोनखौ लानानै बेवहाय कासिनाथ सरगियारि जोंहा गुवाहाटि बाथौपुरिनि गाहाय दौरि बिथांखौ लानानै जों सेमिनार मोनसे खुंनो लादों। आरोबाव जों बे जिहेथु सिलभार जुबलि बयबो थाइसेबाबो जोंनो रां हरदों, ओंखायनो आरोबाव मोनसे थांखि लादों। जों गामि आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ जों बै 8 मार्चआवनो लिंहरनानै मानफालि गांसे गांसे होनानै जोंनि बे सिलभार जुबुलि खुंथाइनि जोंनि लोगो बा बिथांमोननि गोसोखौ एसेबाबो गोजोन होनो थाखाय बे हाबाफारिखौबो लानाय जादों। आरो जों नैबे 18, 18 मार्चआव जोंनि जि थानसालिनि गाहाय दरखं आरो थानसालिखौ बेखेवगोन आरो बे दरखंखौ बेखेवगोन जोंनि माजबात समस्थिनि एमएलए बिथां चरन बर' आरो जोंनि गोथार थानसालि जिथु गोदानै बेखौ बेखेवगोन जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनिनो गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथाङा। आरो बेवहाय बै खालि जों खमैयावनो 4000निफ्राय 5000 बाथौसा सिबियारिमोनखौ बेवहाय लाबोनो सानदों। आरो बेवहाय आलो गोजोनै जोंनिनो सासे खाथि खालायाव थानाय मानसि मुस्रि अमर बरुवाया बिथाङा जेसेबांखिनि नांगौ जेसेबांखिनि मानसि फैगोन बेनि ओंखामखौ जाहोनो थाखाय रेडि जादों। आरो फारसेथिं जोंहा 21 तारिखआव जोंनिनो खाथियाव थानाय कल'नि। टिचार कल'नि होनना बुङो। बिथांमोना फुङाव रिफ्रेसमेन्ट हिसाबै लुसि पुरि गोथाव गोथाव गुबुन हारिनि मानसिफोरा जाहोनो थाखाय रेडि जानानै दङ। आरो बेबायदिनो गोबां मानसिफोरा जेरै कुलिन हाजिरिका होननाय दलगाव बिथाङा गुतै थानसालि गोदानाव जिखिनि टाइल्स नांगौ बेखिनिखौ होजोबदों। दा सरासनस्रायै बुंनो थाङोब्ला जों बर' आरो गुबुनारि गासैबो खौसेयै गोसो गोथारै जेरैखि हायो बे थानसालिखौ लुफुंनो हिसाबै बिथांमोनाबो रां राहा होदों आरो जोंबो बिथांमोननि जिथु मदद बेखौ लानानै दा आवगायगासिनो दं। गमा आर'जआव जोंहा 18 तारिखनिफ्राय 18, 18 मार्चनिफ्राय ओनसोलारि अर्थात जोंनि उरां बियाबनिफ्राय बेयाव आर'जआ सानफ्रोमबो फुङावहा होनाय जागोन। आरो बेयाव जों अलरेडि प्रग्रामाइज खालामखाबाय, माने बिसोरखौ गामिफोरखौ थिसनखाबाय। बेनि अनगायै माने जों सरासनस्रायै ओरैबायदि सानदों 18 तारिखनिफ्राय आप टु 23 मार्चसिमहालागै लेथारिहाय माने एखेबारे बयबो जाहाथे बेयावहा बाथौ नोगोर बा बाथौफुरि बायदियै आलो गोजोन फैनानै जाहाथे बावनाय थिनाय नायनो मोनो गोजोनो बेबायदि खालामदों। आरो बेनि उनाव 21 तारिखआव 21 मार्चनिफ्राय जिल्ला आफादनि माइनावफोरनि गेजेरजों 23 सानहालागै मार्चहालागै जिल्ला आफादनि माइनावफोरनि गेजेरजों बेयावहा आर'जफोरखौ लानाय जागोन। अरां बिया बाथौ गौथुमनि सिलभार जुबलि रुफाथि मायथाइ खुंनो लादों आरो उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि जिथु बोसोरारि जथुम, दा बे बान्जाय आफादाव जोंहा बे रौता समस्तिनि डक्टर निलुत स्वर्गियारि आफादगिरि आरो आं मावफुं आफादगिरि, बेनिफ्राय जोंहा चिफ कनभेनार हिसाबै जों लादों दैथुन दैमारिखौ। आं गोजोननाया नैबेखौ बुंदों, दिनै जिखिनि टिम लानानै बान्जाय आफादखौ दादों बा जिखिनि बियाब गौथुम दोङो जोंहा, बेनि गेजेराव आं बैसोआव रासिन। दा बै हिसाबै बिथांमोना आंखौ बान्जाय आफादनि मावफुं आफादगिरि होनानै लोगोआव लाफानानै आं थिननाय बायदि आं खावलायनाय बायदि ओरैबायदि हाबाफोरखौ मावदों, बेखायनो आंहा जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बे आंनि थाखाय बा उरां ओनसोलनि रायजो राजा बाथौआरिफोरनि थाखाय मोनसे जारिमिन जानानै थागोन। नोंथांमोनाथ' एसे गिदिंनानै नुबायानोसै नङा होमबा जे जों साखा फारा माबायदि लादों। आरो दा दिनै जों माने बेखौ जों गोग्गायै बुंना लानो हायो रायजो राजाखौ लानानै, फरायसा आफाद थुनलाइ आफाद, आं एसे गोसोखांनो बावगारदोंमोन, थुनलाइ आफाद आरो फरायसा आफाद। दा आं दोहैनो बुंखांदों आं बैसोआव गोरा, बे फरायसा आफाद आरो लाइमोन आफाद आरो थुनलाइ आफादनि जिथु दा बिबानगिरि बिथांमोना दङ, इयां मेन गोजा, सोब भेरि इयां। आरो बिथांमोना गोसो गोरबोजों 90% हाबा दा मावना होनायाव बा मदद होनायाव जों बान्जाय आफादखौ आरो उरां बियाब बाथौ गौथुमखौ जथेस्थ' मदद होदों। बेनि थाखाय बिथांमोननो आं थोजासे साबायखर बावहरदों। जागोन। गिबियाव अरां बियाब बाथौ गौथुमनि जानानै गासै रायजो राजानि फारसे जोंनि गाहाम अनसायनाय सिबिनाय आरो मान बावहरनायखौ हरग्रोनाय जाबाय। जों मोनथिहोनो लुबैदों गोबां बोसोर नाजानायनि गेजेराव अरां बियाबनि थानसालिखौ देग्लाय जों नारा नाथायै लुफुंनो हाबाय। बेनि थाखाय आफा इसोर बोराइ बाथौखौ जों हामबाय होनना बुंदों। लोगोसेयैनो रायजो राजाया जोंनो थानसालि लुफुंनायाव जाबायदि रां हरनानै हेफाजाब खालामबाय बिथांमोनखौबो जों साबायखर बावहरदों। दायो जों रुफाथि मायथाइ फोरबो खुंनो थाखाय साखा-फारा जाबाय। फैगौ 21 मार्च 21, 22, 23आव रुफाथि मायथाइ फोरबोनि थाखाय जों जिथु साखा-फारा जादों, बेवहाय गासै बिथिङाव रायदाव आफादनि मावथि बिथांमोना जथेस्थ' खामानि मावदों। बेनि थाखाय जथेस्थ' बिथांमोननि जिथु खस्थ' खालामनाय बेखौबो जों नुनो मोनदों। जिखि जाया जोंनि थानसालिखौ जोङो 18 मार्च मंगलबारखालि बेखेवगोन। बेवहाय जोंनि गाहाय दरखंखौ बेखेवगोन जोंनि माजबाद समस्तिनि MLA बिथां चरन बर' बिथाङा। बेनिफ्राय जोंनि थानसालिखौ गोदानै लुफुंजानाय जिथु थानसालि बेखौ दुलाराय बाथौ गौथुमनिनो नेहाथारि बिथां गणेश दैमारिया बेखेवगोन। आरो बेवहाय जर'खा आलासि हिसाबै थागोन। जोंनि रायदाव आफादनि मासिगिरि आथिखालनि बिटिआरनि इएम डक्टर निलुत सरगियारि बिथाङा जर'खा आलासि हिसाबै थागोन। बैदिनखालि गासै अरां हालामनि 24 गामिनि गासै रायजो राजाया बेवहाय लैहोर लैहोर बाहागो लागोन आरो बेवहाय गासैबो रायजो राजाखौ बैदिनखालि जोंनिनो सासे दाफादार बिथां अमरेन्द्र बरुवा धनस्रिघाटनि बिथाङा गासै रायजो राजाफोरखौ ओंखाम बोथिसे जाहोनो लादों। रुफाथि मायथाइ हिसाबै नोंथांमोना बियाबनि जानानै माबायदि बेयाव दिन्थिफुंनो दा साखा-फारा जाना दङ? दा रुफाथि मायथाइ फोरबो होननाय लोगो लोगो 25 बोसोर जालांबाय अरां बियाबनि बाथौ गायसनथाया। दा बेखौ जों गाजा गोमजायै खुंनो थाखाय गासै रायजो राजाया जेरैबायदि साखा-फारा जादों जों नुनो मोनबाय। जों देग्लाय जोंनि गासै हाबाफारि धोरोमारि गौथुमनि जिथु हाबाफारि बेजों लोगोसेनो जों दिन्थिफुंसालि लादों। बे दिन्थिफुंसालियाव मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय हाथाय बाजार गासै बिथिङाव जागोन। जोंनिया मोनथाम थोरोबनि जागोन। मोनथाम थोरोबनि बे रुफाथि मायथाइ फोरबोखौ जों मोनथाम थोरोबनि लादों। मोनसेया जाबाय आर'जनि खामानिया सोलिबाय थागोन, फारसेथिं जाबाय धोरोम गौथुमनि सावरायबाय थानाया सोलिगोन आरो गुबुन फारसेथिं बे गौथुमाव रायलायनो बाहागो मोनै एबा आर'जआव बाहागो मोनै गासै रायजो राजाया नैबेहाय दिन्थिफुंसालियाव मोसानाय मुसुरनाय बायदिसिना दिन्थिफुंनायाव बाहागो लागोन। बेबायदि मोनथाम धोरोमनि जों खोलोब बे मोनथाम खोलोबजों जोंनि बे रुफाथि मायथाइखौ जों गाजा गोमजायै खुंफुंनो हागोन होननानै जों फोथायनाय लाखिदों आरो बिनि थाखाय जों दायो गासै बिथिङाव साखा-फारा जाबाय। गोजोन्थों। बेवहाय जों मोनथिनायाव जिल्ला गौथुमनिफ्राय जिहेथु जोंनो 2000नि बांसिन बाथौसाया बेवहाय फैगोन। बिनि अनगायैबो नायगिरि आरो जोंखौ थुलुंगागिरि हिसाबै गोबां रायजो राजा बेयाव फैगोन। जों मोनथिनायाव दासिम 6000नि बारा रायजो राजाया बेवहाय सान हर जोंजों बाहागो लागोनखौ जों मोनथिनो हानाय जादों।